खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो रादाब फोसावनो आखायाव लादों। फैदो बिदिबा रादाबखौ खोनासंलांदोनि। सेथियाव दङ लक सभा बिसायख'थिया दिनैनिफ्राय जागायबाय। बेबादिनो दिनै आसामनि काजिरङा, सनितपुर, जरहाट, डिब्रुगड़, लखिमपुर बे मोनबा बियाबफोराव बिसायख'थिया जागोन। बे मोनबा बियाबफोराव गासै सा 35 बिजाथिफोरा बादायलायदों। बेनिफ्राय 22 एप्रिल खालि आसामनि करिमगन्ज, सिलचर अट'नमास डिस्ट्रिक्ट, मंगलदै, नायगाव बे बियाबफोराव जागोन। बेनिफ्राय जोबथारनायाव मेनि 7 खालार खालि धुबुरी, बिटिआर, बरपेटा, गुवाहाटी बेयावहाय बिसायख'थिया जागोन। नैथियाव दङ आफ्सपाखौ बोखारसिगोन नामा? आर्म फर्सेस स्पेशेल पावार एक्टखौ आसामनिफ्राय बोखारसिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ बुंदों। साननैसोनि गेजेरावनो आफ्सपा आयेनखौ आसामनिफ्राय बोखारसिगोन बादि मोनदांदों होनना आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आसामनि माखासे जायगानिफ्राय सिगाङावनो बे आयेनखौ बोखारनाय जाखाबाय, नाथाय दासिमबो 4 जिल्लायाव आफ्सपा आयेनखौ दोननाय जादोंमोन। बे जाबाय डिब्रुगड़, तिनिसुकिया, चराइदेव, शिबसागराव आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै दासिमबो जाबसिननानै होनाय जादोंमोन, नाथाय बे 4 जिल्लानिफ्रायबो थाबैनो बोखारसिगोन होनना बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थामथियाव दङ क'क्राझारनि बारग' एमपि नब कुमार सर'निया बिथाङा क'क्राझार एसटि लकसभा बियाबाव बिसायख'थि गेलेनो हानाय नंलिया। मैया बेखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नब कुमार सर'नियानि हारियारि फोरमानलाइखौ डुप्लिकेट होनना फोसावबाय। नब कुमार सर'निया बिथाङा डुप्लिकेट हारियारि फोरमानलाइ थियारि खालामना जमा होदोंमोन होनना रोखायै बुंदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। नब कुमार सर'नियाया दा बिसायख'थि गेलेनो हानाय नंलिया होनना रोखा खालामना होबाय। बिथाङा थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो क'क्राझार एसटि लकसभा मासिखौ आयेन बेरेखायै दखल खालामना लाबोदोंमोन, नाथाय बे बोसोराव बिथाङा हानाय नंलिया। ब्रैथियाव दङ अखा हाना दैबाना जानायजों लोगोसे मैया दुबाइयाव हरखाबै गिख्रंथाव बारहुंखा सारअन्थाइ गावनायजों गोबां मानसिनि न'-बां धोन सम्फथि खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दासिमबो अखा हानाया खाराखै, नाथाय बार बारनाया खम जाबाय होनना मिथिदों। लोगोसे बारहुंखाया फैबावगोन बादि महर लागासिनो होनना ओनसोलनि मानसिफोरा दाबो गिख्रंगासिनो दं। बाथियाव दङ इ-रिक्सा गाखोयोब्ला सांग्रां जानो नांगौ सिख्लाफोरा। इ-रिक्सा गाखोब्लानो सांग्रां जानो नांगौ सिख्लाफोरा। मैया गुवाहाटीआव सासे इ-रिक्सा ड्राइभारा बैसागु मोसानो गावनि गारियाव गाखोना थांनाय सासे सिख्लाखौ किडनेप खालामनो नाजादोंमोन। सिख्लाया चानमारिसिम थांनो नागिरनायाव इ-रिक्सा ड्राइभारा चानमारियाव लाखियाबालानो स्पीड सालायना गीतानगर फारसे लांनो नाजादोंमोन, नाथाय सिख्लाया इ-रिक्सानिफ्राय बाज्रुमदोंमोन। उनाव पुलिसआ जाथायखौ नुहुरना ड्राइभारखौ होसोनानै एरेस्ट खालामनो हायो। बेनिखायनो इ-रिक्सा गाखोयोब्ला सिख्लाफोरा, आइजोफोरा सांग्रां जानो नांगौ। दथियाव दङ फिन खेबसेबाव बिसायख'थि गेलेगोन नामा? एमपि नब कुमार सर'निया बिथाङा दिनै एसटि नङाब्लाबो फिन खेबसेबाव बिजाथिलाइ गथायनो साखाफारा जादों। मैया गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथांखौ रोखा रायदान होदोंब्लाबो बिथाङा दिनै बिजाथिलाइ गथायनो साखाफारा जानानै दं आरो बिथाङा गावनो बे बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। नाथाय माबे मोनसे दोलोनि जाना बिजाथिलाइ गथायगोन बेखौ दासिमबो मोनथिनाय जायाखै। स्निथियाव दङ निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव जिआरपि पुलिसआ अपारेसन खालामना 17 लाख रांनि सना बिस्कुट हमनो हादों आरो जाथायाव लोब्बा गोनां सासे दायनिगिरिखौबो हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङानो जादों अनुरुद्ध देबनाथ।